नायदो आरोना लोगोफोर नै माने न'नि बागान मोनफैदों आरोना नै न'नि गय बागान मोनफैदों। ओमफ्राय दा जों मा जानो नागिरदों र' खोन्थागासिनो दं आरोना बुस्थुआ दंना गैला। जों दायो माने टंलानिफ्रायसो फैदों आरोना डाइरेक्ट जोंनि सुटियाव फैदों आरोना। ओंखायनो बारिखौ एसे नायलांसै आरोना नै जोगोनार गायदों नै गय सिङाव। दायो मा बुस्थु बियो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थादो दै, आंथ' बारा सिनाया नालाय। नै मा बुस्थु बेफोर नै स्ट्रबेरि ना मा होनो, आंथ' मोजां सिनायालै मोनजाफेराखैमोन। आं दिनैसो जासिगोन आरोना। नायदोना लोगोफोर नै स्ट्रबेरिया बिदिनो नै आंहा गोथांखौसो ओरैनो जास्ट खाबाय आरोना नै नायदो नै गाइसमोन स्ट्रबेरि माने मोनहांमोन दासो आरोना। सासे नागिरगासिनो नै गोमोन नागिरगासिनो खाजोब्बायनो फाननो। नै लोगोफोर स्ट्रबेरिया बिदिबो थायो ना दिनैसो नुफेरबाय आं। आय' जेव जानो जेव जा बुंनो आरोना। नायदो आरोना नै लोगोफोर गय बागाना जोंहा फंबायनि। ओमफ्रायथ' जों दायो फैदों न'आव थांसिगोन आरोना। हाग्रा बारस'बाय नै दायो जों टंलानिफ्राय। टंलायाव थाहैनायमोन गारि सालायनो, दायो मोनफैबाय आरोना फाइनालि न' फारसे। ओमफ्राय गाबोन थांफिनगोन।